रायजोफोर, बिसारा खालामदो। मा बिसार खालामबावनांगौसै? सानैखौबो हमनानै दोखो दोखो बुग्लिनांगौ। लाजिया नों अमा राजा, हिनजाव थाखानानै, बिसि फिसा थाखानानै सिख्ला हिनजाव लाबोनानै बेफोरबायदि खालामफैनो। जोंहा मोनसे हारि दं, समाज दं। जोंनि समाजाव बेफोरबायदि सोलिया। हाबा जानाय हौवाया मालाय हिनजावखौ लाबोनानै मोना, बेबो हिनजाव गैयैयाव। आरो सिख्ला मानसियाबो मालाय हिनजाव गोनां, न'खर गोनां मानसिजों बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनो मोना। जोंलाय माथो खालामदोंब्रा? खोमा आलौलायनाय बायदिसिना बुंबाय थानांलालै। नों बुंबानो जों फोथायसिगोन जाहैबाय। हिनजावखौ होखारहरनानै हा मालाय सिख्लाखौ लाबोनानै बेफोरबायदि न' सिङाव थालायदों, बिदिखौ जों फोथायगोन नामा? देलाय, फंसे बाथ्रा खोन्थालाय, नोंसोर भगबानखौ फोथायगोन ना फोथाया? हा, इसोर दङ होननानै फोथायो ना फोथाया, बेखौ बुंग्रो। मा होननाय जाखो बेलाय? इसोर थानायखायसो जों दं, इसोर थानायखायसो संसारा दङ, मुलुग मायाया दङ। मानो इसोर गैया होननानै बुंनांगौ जाखो? अब्ला नोंसोर फोथाया था, इसोरा फोथायगोन ना? हो, इसोरानो बयनिख्रुइबो देरसिन दा, इसोरा बिजिरगोनब्रा। नोंसोरलाय मानो बिजिरनांगौ जाखो? आं सोरजों थादों थायाखै, सोर सिख्लाखौ लाबोदों लाबोआखै, बहा बेरायदों, बहा मा खालामदों, इसोरा बिजिरगोनब्रा। नोंसोरलाय मानि? हा, नोंसोरलाय मानि? धाद, बिदि जायो नामा? धाद, मानो बिदि जाया? आयाव, उल्थासोबाव नायलाय। है, नङा गाराखौनो माबायदि होनखायो नोंसोरो। मा नङाहाय थाथिखि? माया नङा? नोंसोरासो माखौ नंगौ साननानै मिथिं खुंदो दा, बेखौनो बुंदों आरोहाय मा। ओइ थाथिखि जिग्रोद, मालाय हिनजाव गोनांखा, गथ' गथायखा गोनांफोरावलाय नोंहालाय मानो फैनानै थाफैनांगौ? हा, लाजिया नोङो? मैया हराव थास' बिबारखौनो बांद्राय जायाखैमोन बे, बेनिखायनो थास' फाग्लि जाखांदों बियो। आयु बाला, माबायदि बुंखायो बुरिफोरा। आं थास' ओंख्रिखौनो जाया, थास' बिबारखौनो सैया आङो। थास' बिबाराथ' गोजाननि बाथ्रा। नारजि ओंख्रि, अनला ओंख्रि, सबाय ओंख्रि, फाथो ओंख्रि, लाफा ओंख्रिफोरखौनो जाया आङो, थास' बिबारखौ जाबावनो मोनामसोगारो। हासुबाथ' जायगायानो जि मोनामखायो। ओइ थङालि, गोराबावसोना नोंनि बिबार बारनायखौ बुखुजोबगोन आं दानो। दाथ' नोंसोर सानैखौ फोरासिसो खाथिनांसिगोन जों। मा बुस्थु बेलाय? फोरासित खाथिनायखौनो मिथिया नामा? हिन्दियाव बुङो बेखौ प्रायश्चित। नोंसोर दाय मावदों नालाय, नोंसोरनो पानिश होनांगौ, नोंसोरनो साजा होनांगौ। आं बुंखाबाय दा, आं जेबो खालामाखै होनबायना। आं उन्दुनासो थादोंमोन दलरनो, मबाइलसो नायबाय थादोंमोन आङो। याइ दाउस्रि देलाय, बुङा मानो आं जेबो खालामाखै होननानै? औथ' आरो जेबोखौनो खालामाखै। आयु, रायलायनायाबो जि सुर बोनानै रायलायो, फाक्का हौवाखौ बमब्राय खाथारदों बे। नङाथै माथोहाय, बेफोरबायदि हिनजावफोरा सायावल'सो भद्र खिन्थियो, सिङाव थास' फाग्लिसो। दे अब्ला रायजोफोर, बिसार खालामनोसै। माबायदि बिसार खालामगोन, आंनोबो खोन्था। नोंनोथ' खोन्थानांगोनानो, दाय मावदों जेब्ला साजाखौबो नोंनो मोनखागोन। मा साजा होगोनब्रा दाय मावालासिनो? बिदि गैयालै, आं जेबो दाय मावाखै। सिखावा मालाबाबो सिखाव होननानै बुंनानै लाया, मिथिबाय? पुलिसा हमागौमानि, पुलिसा हमनानै बुआगौमानि। याइ, रायखुमासि पार्टिफोर, रावखौबो रायखुमानो मोनैनि आंखौसो जावगासिनो ना आंखौसो थुगासिनो ना नोंसोरो? हा, आं जेबो खालामाखै होनबायना, आं जेबो खालामाखै। नों जेबो खालामाखैब्लालाय बै हिनजावालाय नोंनि न'आवलाय मानो फैनानै थाफैखो? नोंनि बिसिनायावलाय बोरै उन्दुनानै थाखो? दाय, आं जेबो खालामाखै होनबाय। थफिरामासो मा खालामदों बेखौ आं बुंनो हाला। आं जेबो खालामाखै, आं खिबायसो दंमोन, हांग्रि मन्दिजोंसो नांलायबाय दंमोन आं। नों हांग्रि मानसिजों नांलायनानै बे हिनजावखौ लिंनानै लाबोदों नामा? आयला, सैथो बाथ्रा खोन्थाबाबो माबा बेलेगसो हेबफिनोलै, बेलेगथिंसो लाङो माथो बाथ्राखौ। हा, जिलाफि बायदि खुराय फुखाय खुराय फुखाय मोनसे जायगायावनो लाबोफिनोलै माथो। हा, आं बुंखाबायना, आं हांग्रि मन्दिजों नांलायदों, नाथाय दाउस्रि देलायखौ आं जेबो मिथिया। आं खिदोंसोमोन, थफिरामखौसो माबा मोनसे सानजायो। आरोलाय सोर थफिराम जालायखो? दङ सासे मस्थ' हारामि, बेनो खालामजोबदों गासिबो खामानिखौ, आं नङा। ओइ सिख्ला, थफिरामा सोर? दङ सासे बाथामिस। ए, बिदिसो अमा राजा, हिनजाव गैयियाव मालाय सेंग्रा मालाय सिख्लाखौ लाबोनानै ज' दोनग्रा नोङो? हा, दा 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 दा, आंखौलाय अय' हटेलनि बिगोमासो मोनखोना माखोब्रा? मालाय सेंग्रा मालाय सिख्लाखौलाय मानो ज' दोननांगौ जाखोब्रा? आंलाय मा गोदाव सोराव बखिलाबायबाय थायोलै? हा, बे दाउस्रि देलायासो हारसिं फैनानै थाफैदों दा, आं लिंहराखैलै बेखौ। दाउस्रि देलायखौ हमनोबा हम, थफिरामखौ हमनोबा हम, आंखौ नङा। बापावै, मा दावरावब्रा? आयु बाला, बाथामिसा लाव मुरा जानानै फैदों। ओइ थफिराम साला, नोंनिफ्रायनो जाजोबदों, जल्दि हेन्देल खालाम, थासारि हेन्देल खालाम। आं थफिराम नङालै। सोर थफिराम बेलाय? नुवाखै आं थफिखौनो गानाखै। आयला आयला आयला, मा होननाय जादोंलै? थफिराम साला, थफि खुनानै दुगाथार माथो नोंलाय। बाथामिसा। नुबाय नुबाय रायजोफोर, बोरै थगायनो नागिरदों बिसोरो, बोरै थगायनानै मालाय अना खाना हौवाखौ, हा, अना खाना सेंग्रा बोरायखौ माबायदि फासायनो नागिरदों बिसोरो, फाव फान्दायनो नागिरदों। ओइ थफिराम, खोन्थागोन ना सैथो बाथ्राखौ? आंलाय मा मिथिगौलै, मा दावराव जादों होननासो नायफैदोंब्रा। हा, माथो जादों बुंलाय। बे सिख्लाया अमा राजामोननि न'आव थाफैदों। अमा राजामोननि न'आव हिनजावबो गैया, गथ' गथायबो गैया, बिमा बिफाबो गैया, मानो थाफैनो मोननांगौ बे? बा, थाबैनो मोना आरो माबा मोनसे प्रब्लेम जाबा। हौवा हिनजाव न' गंसेयाव थादों होनबाथाय माबा मोनसे सानो मानो हा? मानो बिदि सानोब्रा खर'आव एम्फौ गोनांफोर? मा साना जानांगौ जाखो? दानि जुगनि गथ'फ्रा बेसेबां हारामि जों मिथिया सानदों। गावसोरनो बिदि खामोन बे सेंग्रा सिख्ला समाव हा, बेसर बारि थांग्रा, फाथो बारि थांग्रा नोंसोरसो खामोन बे। खोथायाव दङना, सिखावासो सिखावनि आथिंखौ नुयो हा। गावबुरा माथो नायबाय थाखो? हौवाखौबो हिनजावखौबो सेन्देलनि माला गानहोनानै गामि गामि फिदिंनांगौ, खानायखौ थख्ला थख्लि हनानै। आयु बाला, खम भाइराल जागोनहाय बे सेन्देलनि माला, खानाय थख्लि खानानै आंखौ गामि गामि फिदिङोब्ला। आयु, फेसबुकखौनो सलायनो हानाय नङा आं। ओइ सिख्ला, सिन्था दा खालाम, आं दंना, आं नोंखौ हाबा खालामगोन। बाथामिस, नोंजों हाबा जाया माथो आङो। थोद जाम्बि, सिरि था। रायजो राजानि लोगो नों थांमोन। अ लोगोथ' गैयाना, जायखिजाया रायजो राजानि नों थांमोन। नै बे सिख्लाखौ आं लायो। अमा राजाखौ मा खालामो खालामदो, नै बे सिख्लाखौ बासायनांगौ। आं मा खालामनायनि हा? आंहा मा साजा मोननांगौ जाखो हा? हिनजावाबो लिंहर नोंना माबार, हिनजाव थाबासो बिसार खालामगोन जों। नोंना हिनजावा लिंहर अमा राजा। आं सफैबायबो फाथै बिलाइ लानानै। डियार नायगिरि लोगो नोंथांमोन, भिडिअआ गुसुं जानायनि थाखाय निमाहा हो दै। एसे खामानियाव बिजि, माने दासान्दि एसे बाहेरावसो दङ नालाय, खारथिंलाबायगासिनो दङ, बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हायाखै। स' नोंथांमोना थाबैनो भिडिअखौ नुगोन। दिनै बेखिनिखौनो नायनानै थाथ'दो। फाथैलाय बिसिनाय एपिसडखौ नोंथांमोना थाबैनो नुसिगोन दै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। जै थुफ्रामनि हात, जै बुं, जै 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 लाब्रानि, जै बर' हारिनि।